Welcome to back my YouTube channel. Hello, नै जोङो दंफैयो दायो मा होनो सिसिमुख कलगर बेयाव माने दुर्गा फुजा जायो बेयाव माखासे आं नोंसोरनो नुथाय खोन्थालांनो नागिरदों आङो माबायदि जायो मानसिफोरा बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो फारसेबो फारि फारि जोंनानै आनिजों बिमाजों सिगां जोङो फैदों साब्रै आनिजों साबा बेसेबां हायो खोन्थालांनो नाजानोसै आङो माबायदि जायो फुजाफ्रा ओरैबायदिखा बाब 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 हनै मानसियानो मानसि ना मोजां मानसिलै मा नांगौ मोनजोबो फारसेनिफ्राय ओरैजाय नै दालि आलु ओमफ्राय ओरैजाय गस्ला लंपेन्ट दासो आङो एसे दुर्गा फुजा आङो नै जास्ट गेटनिफ्राय दायो हाबलांबाय आङो ओरैबायदि भिर नुदों ना सिङाव हाबनोसै ओरैजाय खोन्थालांसै जेसेबां हायो समाय खोन्थालांबाय थानोसै आङो नायलांबाय थादों नोंथांमोना ओरैजाय शिब मन्दिर ओरैजायसो स्टार्टिंनिफ्राय खोन्थालांसै नै ओरैजाय मेला बाजार माने बेलेगफोर जायगायाव एसे आलादा बेयाव माने एसे आलादा जायो मानो होनबा फुंनिफ्रायनो ओरैबायदि मानसि जायो थ' ओरैजाय नै सना फाननायाव माबायदि भिर जादों मानसिफ्रा ओरैजाय जोबजोब्बाय सिदानो गैला जोबजोब्बाय ओरैबायदि मानसि माने बेलेग जायगाफ्राव मोनायावसो बांसिन मानसि नुनो मोननाय जायो खिन्थु बेयावहाय एसे आलादा माने फुङावनो ओरैबायदि मानसि जायो माने आरो मोनायावबाथाय माबायदि जागौमोन बेखौथ' बुंनो हाला नैबे जाय मा खेलथाय बियो ओरैजाय खेल मोनसे दं नै गैया ब्लेंक फायार ओरैबायदि आङो दायो मा लागोन बेखौ खोन्थानोसै नोंथांमोननो मा लानाय जायो माखासे जायगाफ्राव नायथिंग्रोनोसै आङो खोन्थानोसै नोंथांमोननो दा एसे बेरायग्रोनोसै बेरायनानै खोन्थाग्रोनोसै नोंथांमोननो ओरैजा जायगायाव फैनोसै दायो ओरैबायदि मानसि आयौ हाबबोदों एबार मन्दपखौ एसे खोन्थानोसै ओरैजाय मन्दपआव माबायदि भिर जायो बेखौबो एसे खोन्थानोसै आङो जाबाय जोंनि दुर्गा फुजा माबायदि भिर जायो बेखौबो एसे खोन्थानोसै आं नै ओरैबायदि मानसि एसे खोन्थानि बेखौबो बेयाव मा हादों नै एसे खोन्थानि ओरैजाय सोर दं बेखौ एसे खोन्थानो नागिरदों आङो ओरैजाय नै जोंना प्रेसिडेन्टआ बेयाव दङ एसे भिडिअ लानानै खोन्थानो आङो ओरैजाय माखासे खोन्थानोसै एसे माने डेक'रेसना एसे मोजां जादों एसेबां गाज्रि नङा बे जाबाय राजु एन्टारप्राइज ओरैबायदि भिर नै मानसिफ्रा एसे खोन्थालांबायसै आङो मोनसे मार्केटआव एसे हाबनानै ना लामायाव हाबसै बेयाव लानांगौ ओरै मोजां बेयाव दं प्राइस ओरैबायदि मोजां ओंखारदों नै लेडिस मानि फार्स्ट प्राइसआ जादोंमोन ना बेयाव खोन्थादों आपना बेसेबां big price 100 so 100 गासिबो मोजां दंजोबो नै सोरबाफोर जुदि नांगौबा लांफैनो हागोन नै बेयाव ओरैबायदि मानसि जेरैबो भिर
কেনেকুৱা খেলিব লাগে কেনেকুৱা খেলিব লাগে এইটো অঁ তিনিটা বলৰ পৰা গিলাব লাগে চবটো গিৰাব লাগে জাষ্ট পৰিলে হয় গিৰালে হৈ গ'ল তাৰপিছত কি পাব ইয়াত 20 টকা 1 টকা হা নহয় আমি যেনিবা মই চবটো গিৰালে কিমান পাম 100 টকা পাব 100 টকা ঠিক আছে মই খেলি চাম নেকি ঠিক আছে মই খেলি চাম ন এবাৰ মই ট্ৰাই কৰিম খেলি চাম এতিয়া কেনেকুৱা লাগে হ্যাঁ বলে না তুই মার তো ধরতে না আমাকে এটা কার কোন खेलिजोबनांगौ अब्लासो माने मोनगोन एक्स' प्राइज अके बिदिबा लेट्स गो नायलांबाय थागोन नोंथांमोना হ্যাঁ গাইস মজা খেলিছে হে গাইস পয়সা যাই বহুত হারি কামাই নাই পারি हेलो गाइस टिकट नहीं पारी पैसा गई और एक बार 2 बॉल है यार गिरा दिया फिर बहुत गिलास है लेकिन नहीं लगा सो गाइस मारी ओ खापाई दिली गिलास ষাঠি টাকা কিলো 60 টাকা তোর গেলে 250 টাকা चा से नहीं वाला नीचे कड़ा मार के ऊपर कड़ा आराम से हो जाएगा আর 2টা বল হলে लेकिन ए केटा बॉल मारले ini dapat sendal barisnya Fandra kerja feibai oमफ्राय yang mana nih yang mana ngomongin ada kasih ini moga-moga dongjutar dari badi moga-moga bustu entah ngomong सान्दाबो ओरैबायदि गोसा सान्दुं गोसाबा मानसिफ्रा एकदम माने ओरैबायदि लैहोर माने बुरजाथार